दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। नोंथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो जायफोरा खालामखानाय बिसोरो डाबल सेरनो नाङा साबस्क्राइबाराव, मानोना नङाबा आनसाबस्क्राइब जाफिनो। दिनैनि भिडिअआ जाहैबाय किन मास्टाराव जों माबोरै वाटारमार्कखौ खोमोरनो हायो बेनि सोमोन्दै बानायगोन। दानिया जोङो अपेरा मेनुआव थांदो। सार्च खालामदो देरनानै किन मास्टार किन मास्टार जों बेबायदि लिरनांगोन। किन मास्टार प्र मुड लिरनानै सार्च खालामनांगोन। दानिया नै बेबायदि ओंखारबाय डाउनलड किन मास्टार प्र फुल आनलक मुड एपिके 2019। जों बेयाव टाच खालामदो। दानिया बिदि पेज ओंखारबाय। दानिया बिदि पेज ओंखारनानै जों बुखोलांदो गोजौआव एसे। ओंखारजोबाखै र' मबाइलाबो एसे स्ल' जाबायलै, बेनिखायनो नैबे नैबे गो टु डाउनलड पेज लिरनाय दं गोजा गाबनि, जों बेहाय सेरदो। बेनिफ्राय नेक्स्ट पेज ओंखारबाय। दानिया बेखौ एसे बोखोलांनानै नैबे गोजा गाबजों लिरनाय दङ डाउनलड किन मास्टार मुड लेटेस्ट, आरो मोनसेयाव डाउनलड किन मास्टार मुड अल। माने बे नैबे गोजौनिया डाउनलड मास्टार मुडआ जाहैबाय दानि 2019नि गोदान, आरो नैबे सेकेन्डना फुराना। दा जों नैबे सेकेन्डनि डाउनलड किन मास्टार मुड लेटेस्टआव सेरदो। दानिया बेहाय किन मास्टार प्र बे माने डाउनलड देखायगोन आरो, माने आंनाव नैबे अपेन उइथआव लिरदों, सेकेन्डआव अपेन उइथ लिरदों, फाइल अलरेडि डाउनलड। थेवबाबो आङो रिप्लेस डाउनलड खालामसै। डाउनलड नोंथांमोन लाइक आरो साबस्क्राइब खालामदों। खारगासिनो जोबथारसै र' एसेल'सै। जों बेयाव थांबानो ना जोङो किन मास्टारनि वाटार मार्कखौ खोमोरनो हागोन। दानिया इनस्टल खालामदो। नोंथांमोना नायनो हागोन, इनस्टल खालामसै आं। इनस्टल खालामबाय।